फैगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गा 57 बोसोरसालिया जथुम्मा आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गा 56 बोसोरसालिया जथुम्मानि पानजाय आफादनि एग्जिबिशन साब कमिटिनि जानानै दिनै जोङो मिडियानि गेजेरजों माखासे गोनांथार खौरां जों फोसावनो सानदों। दिनैहाय जों बे खौरांनि गेजेरजों जोंनि बिटिआर आरो आसामनि खना खनला थानाय रायजो राजाफोरनिसिम जोङो फोसावनो सानदों। फोसावनो साननायनि गुबै बाथ्रायानो जाहैबाय खोब गोजोनथाव बाथ्रा, जोंनि क'क्राझार जिल्लानि दतमा हालामावहाय बड'फा फोथारावहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुम्मा, बे बोसोरसालिया जथुम्माया फैगौ मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16 अक्ट'आवहाय गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन। दा बेखौ खुंफुंनो थाखाय आथिखालाव मेन बानजाय आफाद हिसाबै जोंहा बानजाय आफाद दाखांबाय। बे बानजाय आफादनि चेयारमेना जोंनि मानजाथाव क'क्राझार पुब समस्तिनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथां आरो चिफ कनभेनर हिसाबै दतमा ओनसोलनिनो सिनियर सिटिजेन शंकरलाल ब्रह्म, जों बिथांमोनखौ मोनदों। दा बिथांमोननि सिङावनो जों दिनैहाय एग्जिबिशन साब कमिटिनि जानानै माखासे बाथ्राखौ जों फोसावनो लुबैदों। बे खोनानो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि फ्राय खबर मोननाय मथेबा बेवहाय बे जथुम्माया गोबां मेहेर गोनाङै जागोन। बेवहाय भारत सरकारनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो फैगोन गाहाय आलासि महरै आफादनि जथुम्मा, आरो बेवहाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाह साराबो सफैगोन। बेखायनो बे एग्जिबिशनखौ लाहार फाहार खालामनायजों लोगोसे जों रायजो राजाफोरनिसिम जों बेखौ खावलायनो लुबैयो जाहाथे बे एग्जिबिशनाव बयबो जाहाथे लैहोर लैहोर बाहागो लायो, जों बेखौ खावलायफायो। बिनि उनावहाय जाय बिथांमोनहा बे एग्जिबिशनाव बाहागो लानो थाखाय गोसो दङ बिथांमोनहा थाबैनो जोङो खावलायदों जाहाथे बिथांमोनहा बानजाय आफादनि मावख'आव थांनानै जाहाथे जगाजग खालामो। नङाबा बेवहाय जानबुं नाम्बार होनाय दङ, बे जानबुं नाम्बारनि माबाखौ आङो फोसावनो लुबैदों जे गिबियावनो बेवहाय मोननै जानबुं नाम्बारखौ जों होदों। गिबियावनो 913832 आरो 55 बियो मोनसे जानबुं नाम्बार, आरो मोनसेया जाहैबाय मा 8136048212 बे जानबुं नाम्बाराव जायफोरनाखि एग्जिबिशनाव बाहागो लानो गोसो जादों जों बिथांमोनखौ थाबैनो जोङो कन्टेक्ट खालामनो एबा स्टलनि थाखाय जोङो बुकिं खालामनो थाखाय खावलायबावबाय जे साफ्रोमबो जोंनि बिटिआरनि रायजो राजा आरो बिटिआरनि अनगायैबो गुबुन गुबुन आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जाय बेक्तिफ्रा एग्जिबिशनाव बाहागो लानो गोसो दङ बिथांमोनखौ थाबैनो बुकिं खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय। मोनसे मेहेरगोनां आरो ओंथि गोनां खालामनो थाखाय जोंनि बानजाय आफादनिफ्राय बेवहाय एग्जिबिशननि लाहार फाहार खालामनाय जादों। बेनिखायनो दिनैहाय जोङो एग्जिबिशन साब कमिटिनिफ्राय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा आरो सोरखारि माखासे बिफानफोर, बे बिफानफोरनिसिम जोङो फोसावनो लुबैदों जे बेवहाय स्पेसियेलि एग्जिबिशनखौ लाहार फाहार खालामनाय जादों, आरो बे एग्जिबिशनाव स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि माखासे हारिमुनि बाथ्रा, माखासे ट्रेडिशननि बाथ्रा, बेजों लोगोसे गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि माखासे क्रिएटिभ एक्टिभिटिसखौ बेहाय दिन्थिफुंनाय जागोन।
बेनिखायनो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजा आरो सोरखारनि बिफाननि गासैबो बिबानगिरिफोरनिसिम जों खावलायनो सानदों गोसो जानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे बे एग्जिबिशनाव बाहागो लानो हायो बे एग्जिबिशनाव बाहागो लायो आरो लोगोसे बिफानारि बिबानगिरिफ्राबो बे एग्जिबिशनाव जाहा बाहागो लानायनि थाखाय जों दिनै जे एग्जिबिशन साब कमिटिनि थाखाय जों हांख्रायदों दा बेवहाय बुंनांगौ बाथ्राया जों दिनै एसे स्पष्ट भाबै बुंनो लुबैदों जे दिनैनिफ्रायनो जाय बिथांमोनहा बे एग्जिबिशनाव बाहागो लानो गोसो जादों बिथांमोनहा एग्जिबिशन स्टलनि थाखाय बिथांमोनहा थाबैनो जाहाथे बुकिं खालामो आरो बुकिं खालामनायनि थाखाय माखासे नियम निति बेखौ जोङो माखासे साननि उनाव जोङो माने फोसावगोन बेवहाय जोंहा मेन माने बडि दङ बा मेन बानजाय आफाद दङ बे बानजाय आफादनि दैदेनगिरिफोरजों जोङो सावरायनानै माखासे नियम नितिखौ जों फोसावगोन दा बेवहाय नैबे बाथ्राखौबो जों दिनै फोसावनो लुबैदों जे जिहेतु जोंनि मेन कमिटिनि बुंनाय मथेबा बेवहाय गोबां हाबाफारि जागोन बेवहाय जोंनि कालचारनि बेहाय दामनाय देनाय बे हाबाफारियाबो जागोन बे बाथ्राखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदों बेनिखायनो नांगौखिनि जेसेबां एग्जिबिशनाव दरखार दङ जों बेखौ जोंनि एग्जिबिशन साब कमिटिनिफ्राय जोङो लाहार फाहार खालामनाय जागोन मुथते बे जथुम्माखौ खोब मेहेरगोनां आरो ओंथि गोनां आरो ग्रेन्ड साक्सेस खालामनो थाखाय जोंनि मेन बडि आरो जे एग्जिबिशन साब कमिटिया दासिम थांखि लादों बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बे एग्जिबिशनाव बाहागो लाफैनो थाखाय जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बयखौबो खावलायनाय जाबाय मा मा रोखोमनि स्टल खालामनो हागोन बेवहाय बेसिकेलि जोङो जोंनि बर' हारिनि कालचार हारिमु दामनाय देनाय गाननाय जोमनाय बियो थागोन बेजों लोगोसे सरकारि जे बिफान जेरैहाय मख'जाथाव रोखोमै हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल सेरिकालचार एग्रिकालचार आरो बायदि बायदि जाय डिपार्टमेन्टआव क्रिएटिभ मोनसे एक्टिभिटिस दङ बे क्रिएटिभ एक्टिभिटिस थानाय डिपार्टमेन्टखौ जोङो गासिखौबो लिंहरगोन जों हांख्रायगोन आरो बे एक्जिबिशननि गेजेरजोंनो जोङो जोंनि समाजाव जोंनि सुबुंफोरनो माबा मोनसे मेसेज होनायनि थांखि लादों बे मथेनो जों बे एक्जिबिशनखौ खमबाबो जोङो 300निबो बारा स्टल जोङो बेवहाय जायगा होनाय जागोन जों आसा खालामदों निस्सय रायजो राजाफ्रा दिनैनि बे मिडियानि गेजेरजों फोसावनायखौ मोननाय लोगो लोगो जाहाथे थाबैनो जगाजग लायो